बाहाय सोरबा आखाइ गोलाव मानसि दंफैयो नामा थाफैग्रा? जोंथ' बुंदों दा जोंथ' अफिसनि मानसि जायो। आखाइखौ दानस'जोबगोन दै। नंगाबो होनबाय जोंनाव गासिबो थालांखायाखै, जों हरजोब्बाय डिसियाव। डिसियाव थांदों नै, जोंबो थिनहरबाय कलेजजों। जोंना दिनैनि जिथु सोलिबाय थानाय सिटुवेसनफोरखौ नायहरोब्ला गिनायसो मोनसै आरोना। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव मानसि हारिया टटेलि भगबानखौ बावगारलांबाय। जेबो साननाय, जेबो गिनाय, जेबो भगबान दं होननानै गोसोखांनाय गैलिया। जोंनि मानसिफोरा गाव गावनि उदैनि थाखायल', गाव गावनि सार्थनि थाखायल', गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावग्रा जाजोब्बाय। माबोरै मावोब्ला माबोरै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हागोन, थासारिखौ माबोरै सान्थि सुक्तियै लाखिनो हागोन, बेफोरखौ साननो थाखाय फेरलेबसेबो सम गैलिया जोंनि बर' लिडारफोरनियाव। जों दिनैहाय गोरिब न'खरनि फिसा हिसाबै, गाव गावनो हाजिरा खामला मावनानै बेस्थ' थानाय हिसाबै, गुबुननि सायाव इम्परटेन्ट होनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। गावनि फिसा, गावनि फिसौखौनो इम्परटेन्ट होनाया जोबोर गोजान जालांबाय। मिन्थिनो रोंलिया, बुजिनो रोंलिया। मैयाहाय आं फेसबुकआव मोनसे पस्ट नुनानै मोनदों। सासे बिमाया गावनि गथ'खौ बारि सिङाव जोनोम होनानै बारि सिङावनो गारनानै गालांनाय। बेसे दुखुनांथावना! बे गथ'आ मा पाप मावदोंमोन बिदि मावनो? जोंनि दिनावनो बेफोरबायदिखौ नुनानै मोनदों। जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनि फिसा फिसौफोरनि दिनाव मा जाबावगोन? गोबां साननो गोनां जानानै फैदों रायजोफोर। जों दिनैहाय बे फंसे बाथ्राखौ बयबो बुङो। दिनैहाय नोंथाङा बेफोरबायदि देखायोब्ला नोंनि इयुन जोलैखौ माबोरै फोरोंगोन? बयबो बुङो, नोंथाङा जुदि बेफोरबायदि हाबा मावोब्ला नोंनि इयुन जोलैखौ माबोरै फोरोंगोन होननानै। बे फंसे बाथ्राखौ बयबो खनले खनले बुंबाय थायो। नाथाय गोरोन्थिखौ जों फिसा फिसौफोरा माब्लाबाबो मावा, गिदिर गोलावफोरानो मावगासिनो दं। बेफोरबायदि आखल, बेफोरबायदि आखु, बेफोरबायदि गियानजों गेदेर गोलावफोरानो फोरोंलांगासिनो दं बे इयुन जोलैनि दावराव दावसिफोरखौ। नाथाय बिथांमोना दिनैसिम दासिम सानाखै जे आंनि बेफोरबायदि मावनायाबो, आंनि बेफोरबायदि बुंनायाबो, आंनि बेफोरबायदि आखल आखुआबो जे इयुन जोलैखौ खावसे गाज्रि लामाजों लानानै थांदों, थासारिखौ खावसे दुंहाव खालामदों, बेखौ माब्लाबाबो सिन्था खालामाखै। एकमात्र बिथांमोना सानदों मा, आं माबोरै धोनि जानो हागोन, आं माबोरै माहाजोन मालदार जानो हागोन, माबोरै रां खामायनो हागोन, बेखौल' सानदों। बेनिखायनो जोंनि गेजेराव थगायलायनाय जोबाखै, नांलायनाय बुलायनाय जोबाखै, बोराबलायनाय जोबाखै, मुगैलायनाय नासयलायनाया जोबाखै। दा बेफोर गासैखौबो सुस्रांनोब्ला जोंनि गिदिर गोलाव लिडारफोरा मोजां जाग्रोनांगोन, खौसे लामाजों एना एनि गैयाजासे आगान सुरग्रोनांगोन। अब्लासो बे समायसाखौ बोस्रांनो हागोन। जुदि गिदिर गोलावफोरा मोजां जाग्रोआब्ला जों फिसा फिसौफोरखौ माब्लाबाबो सासन खालामनो हानाय नङा। दिनैहाय जों फिसा फिसौ इउटुबार हिसाबै भिडिअ क्रियेट खालामनानै आपल'ड होयो। जोंथ' माब्लाबाबो नंखाय बा मुगैजाथाव गाज्रि भिडिअ आपल'ड होआ। जाखिनि एसे साननो हानाय गोहो मोन्दांथिजों नंगौखौ नंगौ, नङिखौ नङि थब्लं थब्लं बुङो। बेवहायबो जुदि नोंथांमोना राजनिति होननाय बे मोनसे बुस्थुखौ गोरबोनि माबेबा खनासे बिखायाव जुथुमना लानानै गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामोब्ला, गाज्रि गाज्रि बुङोब्ला माबायदि भिडिअ खालामबावनांगौ? आं माब्लाबा बिराद सानखाङो आरोना। दा जियानो जा, समा फैयोब्ला जों बयहाबो मोनसे समाव गोमोरलांनांगोन, गोमालांगोन। बे बुहुमा, बे थासारिया जोंनि थाखाय अराय समनि थाखाय नङा। बेनिखायनो जाखिनि थांनानै थासान्दियाव खाबु मोनदोंब्ला इयुन जोलैनि थाखाय माबा मोनसे खामानि मावोब्ला, इयुन जोलैनो गोथों लामाजों आसि थुनानै दिन्थिनो हायोब्ला निस्सय नोंथांनि मुङा अराय समनि थाखाय थरसे अलंबार हाथरखि बायदियै जोंनानै थाबाय थागोन होननानै आं सानो। बुजिनो हाया बेखौ। नंगाबो होनबाय जोंनाव गासिबो थालांखायाखै, जों हरजोब्बाय डिसियाव। डिसियाव थांदों नै, जोंबो थिनहरबाय कलेजजों। जोंना जि एकाउन्ट मोनदों बेखौनो थिखांना होजोबखायो। बाहाय सोरबा आखाइ गोलाव मानसि दंफैयो नामा थाफैग्रा? जोंथ' बुंदों दा जोंथ' अफिसनि मानसि जायो। आखाइखौ दानस'जोबगोन दै। बे हिनजावफोरनि माबासो। जोंनाथ' बिदि गैया। अफिसना जा होफैदों बेखौ लाखिगोन, थि खालामबाय। जेनेबा बेबायदि जानो मोना। मोनसे एक्सेल बुखानो हरखाजोबनाय बे बुस्थुआ एक्सेलसो हरखाजोबबावनाय। एक्सेल हराखै होनदोंना बियो। मानो हराखै जाखो? एक्सेल जोंनो बुनानै लाखानायानो दङ। एक्सेला जोंनि सिगांनि फुराना एक्सेलानो दंजोबखायो। हरखानायखौ जों जिर'स खालामनानै लाखिदों। बे हाबजोबगोन, मानो हाबा जानो? बे बिरावलाय बोरै? बे सेंग्राफोर दं, सोग्राफोर नाम। सोग्राफोर सेंग्राफ्राबो जों खबर मोनजोबखाबाय। बिसोरखौबा जों मावनांगौबासो लेंहरखायोनो। दा मावनांगौआनो गैखाला, जोंखौ मानो लेंहरनो? बिसोरलाय जाहरखाबाय। बिसोर जेखौ 4 लाखनि बारा जाखाबायनो, बिनि हरनायनि माबायानो जाजोब्बाय। होमबा बै गोजामखौ दाननानै गोदानखौ सोजोब्बाय बे दानि सरखारनि मानसिफ्रा। बिसो जागोन ना? जोंनाव politics गैयालै। लेभेलाव मावग्रा गोदान मोनैनि फैदों। जोंहा गोदान मोनैनि फैदों, सोजायो गारजानानै दोननाय। अफिसाव बिदि गैया। मानिया होखानांगौथ', एथ' बोसोर मोनबाय जोङो। हाग्रामा बिलाइ जों मानिया। मासो बिदि खालामनांगौ गैया खिन्थु। माथो गाहायावसो, गाहाय लेभेलावसो। बोसोरनिफ्राय मोनबाय थाबाय, जोंनो फैसाबो गैया। गोदानानो गैया। जोंना जों माथो। ओमफ्राय नोंसोरथ' गोदान, जेनेबा जोंथ' पुराना, जों मोनबाय थाग्रा मानसिया जोंखौ बिदि खालामना लानो हाया। दा नों खोनाबाय, सेराव जिरायग्रा मानसि दंबा जों माथो हानो? बे मानसिखौनो जोंनो नांगौ दा। दा जों बिदि बुंला। गनाय नङा, बारग'नाय नङा। बे मानसिखौ नागिर। जोंनाव हाया, जों हाया। बिसिनि मानसि दा लांफिननांगौ होननाया नुवाखै नों? मा होनदों? जोंथ' जेबो बुजाखिसै, मा होनदों? माखौ फर्मखौ लांफिनांगौ? लिस्टखौ लांफिननांगौ ना मा होनखो? बेखौ सियारमोन ना मा? जा हरनाय लिस्ट सिगाङाव मोनसे, जेनेबा गोदान गोजाम गोदान लानानै जा मोनसे लिस्ट दङ। दानि हाबनायखौबाबो हाबैखौबाबो फुराना जा दं बेखौबो लाफाजोबनानै एक्सेल हरफिननानै एक्सेल रिनिउवेल गैया। रिनिउवेल गैया बाहाय। गावसिनाव गाहाय लेभेलाव मा पलिटिक्सा जों माथो। आरो बे फुरा माबा गैया, रिनिउवेल गैया गोजामा। बे खोथा सुनायबायानो बे खोथा सुनायबाय। जोंनि हा गैया बेहाय, गाहाय लेभेलाव मोजां मोनो। दा नों खोनाबाय जेरै। मानो एक्सेल नांगौ? नांगौ नालाय गोदान।